दिनै मार्च दाननि सुक्रुबार बाराय फुंबिलिनि बयनिसिमबो गोथार गाहाम हामलायनाय जासिहरग्रोयो केके लाइभ कालेक्शन बड' निउसनिफ्राय। आसाम बाजेटआव मोनसे गोजोनथाव खौरां, केन्सार हस्पिटाल लुनो थाखाय 7था जायगायाव थि खालामनानै लानाय जाबाय। जेरै डिब्रुगड़, बरपेटा, क'क्राझार, तेजपुर, लखिमपुर, दरं, जरहाट। बेखौ 2022 आरो 23 मायथाइयावनो गायसननो थि खालामनाय जाबाय। आरो काजिरङा टु कार्बि आंलं बारलांनो 35 किल'मिटार करिडर 4 लेन लुनाय जागोन। नगाव, गेलेखि, हाफ्लंआव 3 हेलिपेड लुनाय जागोन। डिफुआव ग्रिनफिल्ड बिरखं गाथोन लुनो थाखाय मिरु सरकारजों सावरायगासिनो दं। आरो 1 लाख सरकार होनायखौबो 31 मार्चनि गेजेराव फोसावजोबगोन। 707 कौटि वाटार रिसोर्स डेभेलपमेन्टआव बाहायनाय जागोन। आरो मोनसे बिटिआर ओनसोलनि थाखाय गोजोनथाव खौरां, बिटिआर ओनसोलाव 10था कलेजखौ सरकारि कलेज खालामनाय जागोन। क'क्राझारनि सोलोंथाइखौहाय बुहुम सोलोंसालिसिम जौगासार होगोन। मेडिकेल कलेजखौबो देग्लायनि गेजेरावनो लुफुंनाय जागोन। आरो फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, ओइचएस पास जानाय हौवासा आरो हिनजावसा मोननैनोबो बिसोरो स्कुटि होनाय हाबाफारिखौ लानाय जागोन। आरो आनन्दराम बरुवा बान्थाखौबो होबाय थानाय जागोन। पलिटेकनिक, डिग्री कलेज, मेडिकेल कलेज हस्टेलाव थानाय सुबुंफोरनो 2000 सिम रेहाय होनाय जागोन। आरो अरुण'दय स्किमनि रांखौबो 1250 रां बारायनानै होनाय जागोन। आरो देग्लाय 6 लाख सुबुंनो अरुण'दय स्किमखौ होनाय जागोन होननानै बाजेटआव थि खालामनानै लानाय जायो। बर'नि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां, डिआइडि डेन्स इन्डिया डेन्सआव सासे बर'नि बिसा सायख'जादों एबा सेलेक्शन जादों। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सांखाथि गामिनि थागिबि उपेन नार्जारि आरो अमान नार्जारिनि बिसाज्ला 9 बोसोरनि नबजित नार्जारिया बिटिआरआव एनसिसि गायसननाय जागोन, बिथां दावबायसा बर'आ बुंदोङो। आरो गोबां स्टेडियामबो गायसननाय जागोन होननानै बुङो। आरो बिथाङा बाक्सा जिल्लायावहाय गोबां सुबुंफोरनो इन्टारनेसनेल गेलेग्रा सुबुंफोरनो चेक राननानै बुङो। बेखौहाय गासै बिटिआर सुबुंफोरनि डेभेलपनि थाखाय मावनाय जागोन होननानै बुङो। बिथाङा फारियै सुरत बसुमतारी, गोजोन नार्जारि, अमान कुमार सिंह, कर्णकान्त उजा बिथांमोननो 25,000यै चेक राननानै होयो। आरो कनक लथानो 2 लाख चेक राननानै होयो। आरो गासै 59 सुबुंनो बिथाङा गेलेगिरिफोरनो चेक राननानै होनाय हाबाफारिखौ मावफुङो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव ओनसोलाव सासे इ-रिक्सा सालायग्राया 10,000 जुरिमानाखौ खोनांनानै बिथाङा हार्टएटेक जानानै थैदों। उनाव गासै एरियानि सुबुंफोरा गोथै सह'खौ लानानै पुलिस थानायाव लांनानै धर्ना होयो आरो जायगाया दुंहाव थासारि महर लायो। जायगानि सुबुंफोर बुंनाय बायदिब्ला बियो 10,000 जुरिमानाखौ खोनानानै हार्ट एटेक जानानै थैदों होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। बाक्सा जिल्लायाव गावनि बिसायखौनो बुथारदों। बियो बाक्सानिफ्राय गुवाहाटीसिम मैगं सप्तायाव खेबनै लांबाय थायोमोन। बिसायनि मुङा रातुल रामसियारिमोन। उनाव गारि ड्राइभारखौ मोजां मोननानै बियो नागारनो हायैयाव गावनि बिसायखौनो बुथारनो गोनां जादों। बागानपारानि मोनसे फरेस्टआव बिखौ बुथारनानै दोननाय जादों। बियो थांनाय 11 मार्चआवनो गोमानानै दङमोन होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो। उनाव न'खरनि मानसिफोरा पुलिसनो एफआइआर होनायाव उनाव पुलिसआ बिसिनाव जेरा सेबनायावहाय बे गासैबो जाथाया सोराङाव फैयो। बरपेटा जिल्लानि 4 ओइचएस एग्जाम होग्राफोरा पुलिसफोरजों हमजाबाय। बे नाजानाया खलगासिया पुलिसफोरनि नाजानायाव जादों। कादेर आली, दिलला हुसेन, आबुल तालेब आहमेद आरो महिबुल हुसेन बिसोर 4खौ हमनो हादों आरो सासेया खारखोमाबाय होननानै जोङो मिथिनो मोनो। बे एग्जामखौ बिथांमोनहा सुरजित दास, राजु राम राय,
नासिरुद्दिन शेख, दीपक मालाकार, सनवार हुसैन बिसोरनि जानानै होदोंमोन होननानै जोङो मिथिनो मोनो। रुस आरो इउक्रेननि दावहाया दिनैसिमबो जागासिनो दङ। रुसनि गाग्लोबनायाव इउक्रेननि बयनिख्रुइ समायनासिन मारिप'लियस होननाय जायगाया सिटिया दिनै धंस जाबाय आरो बेयाव थानाय सुबुंफोरा दिनै दै मोजां मोनलोङा आरो जानाय गैयै गोबां उखैनानै आलाय सिलाय जानानै दङ होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो आरो बेयाव थानाय सुबुंफोरा 2500 बांसिननिबो मानसिफोरा पाब्लिकफ्रा थैबाय होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर। गोजोन्थों।